Hello guys, जों पान्जाबनिफ्राय आसामाव थांनो नागिरदों गाइस। जों बर'फोरसो सनितपुरनि, बाक्सानि, कार्बि आंलंनि जोबोद जायगा दङ नै। जोङो साइकेलजों थांनो होननानै ओंखारदों। मैयानि 4टा बाजियावनो ओंखारदों जों गाइस। नायदो नै, जोंना मोनजिला बहुद गोजानाव। आसाम सरकारनिसिम सहैबा जोंहा बिराद मोजां मोनगौमोन माने बेफोर लाइफआ। जेनेबा नै बेसेबा गोलाव दङ जोंना लामाया। बहा थांगोन, बोरै थांगोन जों मिथियाखै दायो। जों माने आसामाव थांनो ओंखारदों दायो। जों दा माने दिल्ली मोनहां जाबाय। दिल्लीखौनो हाबबाय सानना लादो। जों थांगासिनो दं नै। बयबो जों बर' गोजा। बर'जों नै बेवहाय लामा सा रानदों। लोंगासिनो दं, जागासिनो दं। दायो उनफ्रावसो मा जायो मिथिया। दा खिन्थु बयबो मोजाङै थांगासिनो दं लोगोफोर। नै सोर हायो बयबो बे भिडिअखौ शेयार खालामना हो। बयनोबो जेनेबा देखायना हो लोगोफोरनोबो। जाहाथे जोङो बेसेबा गोजाननिफ्राय फैनाय लामानिफ्राय थांनाय बिथिं मा जायगा बारलांनांगौ जोंबो मिथिया दायो। आरो फार्स्ट टाइम बारनो खनसे थांनाया। नै बिथिंहाय साहा लोंदों नै बेबो बर'। बिथाङा माबानि सनितपुर डिस्ट्रिक्टनि। हाबा जानाय गथ' सानै दं बेहा। नै गाइस, नै बियो सेंग्रा दायो। नै लामाया इथिंहायनो थांगोन जोङो। दा मेन रडथिं थांनाया मोजां जागोन ना लोगोफोर, साइडथिंहाय थांनाया मोजां जागोन? नोंसोर बुंना होदो लोगोफोर बयबो। नोंसोर बुंनाय मथे जोंबो फल' खालामलांसै लोगोफोर। जोंबो दा माने फार्स्ट टाइम नालाय बेखायनो मिथिया जोङो मा खालामगोन। गाइस गुड मर्निं गाइस। नै बिथांनि नामा रबि। बेहाबो फिसाजो सासे दङ, हाबा जानाय बेबो। दा माला न'आव मोनहैगोन बेसो जादों जोंना। खामानिफोरा मोजाङै जायानि थाखाय जोङो बयबो माने न'आव थांनायनि डिसिसन लाबाय। बयबो साइकेल लादों नै। साइकेलखौबो बयहाबो जेनेबा फैसा थाखा एसे एनै थानायजों ब्रेन्ड निउ लानां। दा नै जानो थाखाय बिस्किट थिस्किट लाजोबदों जोङो बयबो। थारमाने लोगोफोर बेसे हायो बयनोबो शेयार खालामना हो, लाइक खालामना हो। जाहाथे जोंना आसाम सरकारसिम मोनहैयो। जाहाथे लामाफ्राव माबाफोर पुलिसफोरनियाफोर खैफोद जाबाथाय जोङो जाहाथे मोजाङै गलाङो। जों लोगोफोर बयबो इयाव मिलायनानै जोङो 21 जन दङ। 21 जन दङ जोङो मानसिफोरा। जाहाथे नोंसोरो जेनथे जोंखौ हाजासे पाब्लिकफोरा जोंना लोगोफोरा फेसबुकनि जाहारे जोंखौ माने बासायनो हायो माबाफोर खैफोद आफोद जाबाथाय। लोगोफोर दोनथ'नोसै, उनाव लोगो मोनगोन। थांलायनोसै जोंहा लामाथिं। हेल' गाइस गुड मर्निं। आं फैलायबाय नै आरोबाव। नै जों बयबो साइकेलजों पान्जाबनिफ्राय आसामसिम थांनो थाखाय दावगालांनाय जाबाय। दा जों माला मोनहैयो जों दा जेबो अनुमानानो गैया। नै बोरायबो दङ, सेंग्राबो दङ, गथ'बो दङ। जों माने बयबो थांनायनि टारगेट लाबाय आरो। दा माब्ला मोनहैयो दा बुंनो हाया। नै जोङो बाक्सानि दङ, ओमफ्राय बिथिं सनितपुर डिस्ट्रिक्टनि दङ, आरो बिथिं बरमानिबो दङ। नै जों टटेलि 21 जन दङ, 21। साइकेलजोंनो मैयानो ओंखारदों। मैयानि 4टा बाजियाव फैदों जोङो। दा माब्ला मोनहैयो मिथिया। गाइस हाजासे मदद खालामना होदो आसाम सरकारनो एसे मोनहैनाय बायदि। जाहाथे जोंखौ अबावबाफोर पुलिसफोरा हमोबा जाहाथे जोंखौ सापर्ट मोनो बेफोरबायदियै। जों आसाम सरकारा जोंनि थाखाय गारि होआखै, जोङो जेबो दुखु नाङाखै। नाथाय जोङो साइकेलजोंनो थांनो होननानै बयबो थिरां खाबाय। होमबाबो जों आसाम सरकारखौ नेवसियाखै। माने आसाम सरकाराथ' हाजासे मदद खालामदों। जि जायगायाव बहुद मानसि फासिना दङ बेफोरबायदि जायगायावथ' जेनेबा ट्रेन हरदों। दा जों बे पान्जाब एरियायाव बारा मानसि गैयामोन, बेनिखायनो जोंनि थाखाय जानो हागौ ट्रेनखौ हराखै। नाथाय होमबाबो जों आसाम सरकारनिसिम जेबो दुखु गैया। खालि बास जोंनि थाखाय एसेल' हेल्प खालामना होदों। जों जाहाथे पुलिसफोरजों माजोंबा हमजायोबा एसे हेल्प मोनबानो जों माने जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो आसाम सरकारखौ थेंक्स होनगौमोन आरो। थेंक इउ, गोरबो गोसोनिफ्राय थेंक इउ होनना बुंगौमोन। नै लोगोफोर बेयो जाबाय नेसनेल हाइवे 4 लाइन।
दा जों बिथिंसो थांनाय जायो ना बबेथिंबा गामिनि लामा हमनाय जायो जोंबो मिथिया दायो। नाथाय हाजासे इनि मानसिफोरा बयबो हेल्प खालामदों। नाथाय बेफोरबायदिनो बयबो जुदि हेल्प खालामलाङोबा जों माने गुरैयै आसामसिम मोनहैगौमोन आरो सहसै। hey guys, बेटारिफोराबो मोजाङै चार्ज गैला, बेनिखायनो लाइभखौबो ससेल' हगारनाय जादों। दाबो बेटारियानो चार्ज गैला आंना, बेनिखायनो बेटारिनिबो बहुत प्रब्लेम। हाजासे शेयार खालामना हो। जाहाथे आसामनि खना खनानि मानसिफोरानो बयबो नुयो, होमबासो भाइरेल जानानै जेनेबा जोंना दाङ'रिया हेमन्त बिश्व शर्मायाबो नुथोंसै, माबाफोर सहाय खालामनो हानाय बायदि।